लानांगौ माथो नै बोरसि सादों बोरसि बाप डेन्जार हाजार हाजार मानसि दा आधा किल'ग्रा मा खबर नोंथाङा आधा किल'ग्रा इउरप दे दे बापरे बिउटिफुल नों लांगोन नामा थांखा लांगोन हा थांखा ओइ थांखा नों लांगोन लांगोन किमान दाम itu kiman lo kiman दाम brother brother kiman itu 12,000 Pap hari itu 5,000 Pap iman dam Pap pare 500 টাকা আছে 500 itu Alisa Alisa Mai masan Cina mai masan anak pusaka बेसेबांनो बियो सैमाया 6,000 लकेलसो बियो इमान दाम अरे itu coba foto selfie lah deh सोरबाफोरा जौ लोंनानै एक्सिडेन्ट खालामनाङा बुंखाबाय बेलेगफोरा फाल्थु सलायोना बिखायनो बेफोरखौ बुंनो हायाना दालाय मा खालामगोन हाजार हाजार मानसि फैदोंना बेयाव आरो इथि थांसै जोङो नोंने आंनि नङा सोरनि मालिक गालांदोसो नायनो दा नोंनो हाजिरा होदों हाजिरा होआखै नायनोसो गालांदों नंगौना नङाब्रा बबेनिफ्राय लाबोनाय बे माबानि दे उदालगुरिनि बायना लाबोनाय उदालगुरिनिसो लकेल लकेल गोनजासो लकेल आरो बै बाहारिनिफोरालाय बाहारिनि गैया बेयाव लकेल गोजा गुबुनफोरा बाहारिनि थाङा आरो बै नङा मंगल दैनिसो दङ माबायाव मोनो लाना 5,000 6,000 दायो नोंथाङा ब्रादारा मा खालामदों जोङो बेयाव भुटानाव हाबनायफोरखौ पार्किं लानाय जादों नंगौ बेसेबां लायो जोङो बाइकखौ 50 ओमफ्राय आरो बासखौलाय बे बासआथ' बेयाव फैया बे प्राइभेट गारि फैयो बेखौ जों 100 लायो आरो माने बिसोरो लकेलनि गोनजा जों बेयाव लकेल आरो नोंथाङालाय मा ब्रादारा जोंबो एखेयानो दा बिथाङा जों बैयाव दसे थांसै दा जोङो बैयाव दसे थांसै दायो ब्रादारमोनखौ लोगो मोनदों लांनांगौ जाहैबाय लकडाउननि समाव हाबनो मोनाखै लकडाउननि बोथोरनि सिगाङाव जों फैयोमोन आरो दायोथ' लकडाउन जानो थादोंमोन ओमफ्राय बियो भुटाना ओंखायथ' बन्द' जादोंमोन आरो दा नै ब्रादारा मास लानांगोन नामा लानाङा दायोथ' मास लानाय गैला बेखौ बन्द' जाबाय नों मा खालामो बेयाव बेवहाय जों पार्किं दं भुटानाव हाबनायफोराव बेहाय टुरिस्टफ्रा किसुमाना गालाङो गारि गालाङो बाइक गालाङो दाम जाबा सोनो होआ गतिके जोङो बेहाय जायगाखौ साफा खालामनानै जोङो जा थाइसे थाइनै मोनो बेनो आरो जोंनि माबा माबि लिरनांगोन नामा जेबो लिरनाङा बाइक लांनोबासो माबा खालामनांगोन मिथिबाय दायो
एन्ट्रि खालामनांगौ जायो गारि लाबोयोब्ला बेयाव खालामनांगोन दासो मिथिदों दायो बे इन्डिया गेट इन्डियानि गेट दा भुटानखौ हाबबाय भुटान मोनाखै दा इन्डियायावनो मोनथ'वाखै दङ इन्डियायावनो दं इन्डियायावनो दं आरो बे इन्डिया गेट इन्डियान गेट बैयाव भुटान गेट मोनगोन नोंङो थांगोन दे थांबावगोन ना जोङो फै ना फै जायगा मैला मानसिफोरखौलाय आंनिखौ लायाब्रा बेयाव आंनिखौ फोथार लायाब्रा बेयाव फ्रियावनो मोनो ना फ्रियावनो गोदोरब्रा बिसोरबो नायो बे दायो जोङो भुटानाव हाबसिगोन दायो बेयो इन्डियान गेट ओमफ्राय आरो जोङो दायो भुटानाव हाबगोन आरो दायो थांबाय हादों लकडाउननि सिगाङाव बहुद गोबाव जाबाय जोङो जों फैया बोसोरथाम जाबाय बोसोरथाम ना बोसोरब्रैमोन बावबाय दे बोसोरब्रै 3 बोसोर जाबाय जोङो बेयाव फैया नैबे जाबाय भुटान गेट ओरैनो भुटानाव हाबनो नायनोसै जेबो थांनो होगोन ना जोंखौ थांनो होगोन भुटानखौनो लाबोयाखै दे जेबो जाया बाइक गोजा हांबासो लानांगोन दायो आं भुटानाव दङ ओइसे हांबाला भटार कार्ड नांगोन बेनिफ्राय डाइरेक्ट हांनो मोना दायोथ' जों थांनो मोनला दा बेनिफ्राय दसेल'सो दसे दायो गैला थांनो मोनलानो मा जागोन भटार कार्डआनो अरिजिनेल नङा माबायदिसो बेलेग जाबायना ओंखायनो जोङो भुटानाव हाबनो मोनाखै अरिजिनेल नांगौनो अरिजिनेलल' भटार कार्ड अनलि वान नांगौ बेखायसो जानला मानला हाबनो मोना नैबे बे इन्डियानावबो हाबनो मोनगोन बै जाबाय इन्डियान गेट ओंखायसो बेयाव जानला मानला हाबनो मोना मा जागोन जोंहाबो भटार कार्डआबो अरिजिनेलबो गैया ओरैनो टेनसन जाना थादों नैबे जाबाय आसाम वेलकाम इन्डिया वेलकाम टु इन्डिया ना ओरैबायदि दुखुनांथाव भुटाननियाबा जोंनि इन्डियानखौ हाबनो होआ जोंनि इन्डियानियासो भुटानखौसो हाबनो होयो नाय ओरैनो ब्लड गारि हायो भुटाननि ओरैनो ब्लड हायो आरो जोंनियासो आरो ओरैनो बायदि लांनो हाया माबा भटार कार्ड अरिजिनेल नांगोन बिसोरनिया भटार कार्ड नाङानो आं बुंखादों आयौ आं सोंनाय नंगौना नङा आयौ सोंनाय आङो बिसोरनिया भटार कार्ड नाङानो बिसोरनिया गारि माबा गारिनि नंगौ कागजसो बेखौसो नांगौ होनो होमबालाय मा होमबालाय जोंनियानो मा आसाम सरकाराबो बिराद फाल्तु दानि आसाम सरकाराबो बिदि नंला जोंनि आसाम सरकाराबो मोजां नागिरनांगोन नै बिसोरनियाबो जेबो नायानो भुटाननिफोराबो ओरैनो हांनो मोनदों नै ओइलाय नाय माथो जोंनिखौलाय गारिखौबो हाबलांनो होआ ओरैबायदि माबा बेलेग पासबुक नङालै माबा
नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लादो आं बिनि सायाव गोदान भिडिअ लाबोनो हागोन जय बर हारिनि